गिबि खेब जि गाव पन्सायत जि इलेक्सन बेयाव आंबो भट होबाय। दा बे सेन्टारा सनापुर गुदि फरायसालि। बे सेन्टारा 5 नं सेन्टार आरो बेयाव गासै भटार्स दं 645 दं आरो बेयाव। आं खावलायो जे फार्स्ट खलबाव जिहेतु जोङो गणशक्ति एजिपि आरो बिजेपि जयै मिलायनानै जिहेतु जाय सोद्रोमाखौ जोङो गायसननानै हरदोंमोन बा जोंनि गेजेरनिफ्राय आफादारि गासिबो आफादफ्रा ज' जानानै जायखौ जों सायख'दों बे केन्डिडेटनो जोङो बिजेपिनि जानानै जिल्ला परिषदनिफ्राय बिजेपि सानसुमा बसुमतारी लोगोसे एपि मेम्बार बिथांजोनोबो जोङो बिबारसिनाव जों भटखौ होबाय आरो आं खावलायदों नेक्स्ट जितु फैगोन 7 अक्ट'आव जानो गोनां खोलोबनि जि बिसायख'थि बेयाव जोंनि गासै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जाय पन्सायत एरियायाव गोलैदों बिथांमोनखौ जाहाथे बिजेपिनि जानानै भटखौ होगोनखौ आं खावलायो। जोंथ' दासिम जिहेतु मेसेज मोनदों जों मोजांखौनो मोनदों। आं आसा खालामो जे जोंनि एरियायाव खोब मोजाङैनो जोङो बिजेपिखौ देरहानानै लाबोनो हागोनखौ आसा खालामदों। जिहेतु फैबाय थानाय नैथि खोलोबनि जि 7 मेयाव जानो गोनां जितु बिसायख'थि पन्सायतनि दा बेवहाय आङो बिटिआरनि बाहेरनि एक्स मिलिटारि वेलफेयार ससाइटिनि जानानै गासै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जाहाथे बिजेपि दोलावनो भटखौ होनानै देरहाहोबोयो बेखौ आङो आसा खालामो। गिबि खेब जि गाव पन्सायत जि इलेक्सन बेयाव आंबो भट होबाय। दा बे सेन्टारा सनापुर गुदि फरायसालि। बे सेन्टारा 5 नं सेन्टार आरो बेयाव गासै भटार्स दं 645 दं आरो बेयाव। आं खावलायो जे फार्स्ट खलबाव जिहेतु जोङो गणशक्ति एजिपि आरो बिजेपि जयै मिलायनानै जिहेतु जाय सोद्रोमाखौ जोङो गायसननानै हरदोंमोन बा जोंनि गेजेरनिफ्राय आफादारि गासिबो आफादफ्रा ज' जानानै जायखौ जों सायख'दों बे केन्डिडेटनो जोङो बिजेपिनि जानानै जिल्ला परिषदनिफ्राय बिजेपि सानसुमा बसुमतारी लोगोसे एपि मेम्बार बिथांजोनोबो जोङो बिबारसिनाव जों भटखौ होबाय आरो आं खावलायदों नेक्स्ट जितु फैगोन 7 अक्ट'आव जानो गोनां खोलोबनि जि बिसायख'थि बेयाव जोंनि गासै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जाय पन्सायत एरियायाव गोलैदों बिथांमोनखौ जाहाथे बिजेपिनि जानानै भटखौ होगोनखौ आं खावलायो। जोंथ' दासिम जिहेतु मेसेज मोनदों जों मोजांखौनो मोनदों। आं आसा खालामो जे जोंनि एरियायाव खोब मोजाङैनो जोङो बिजेपिखौ देरहानानै लाबोनो हागोनखौ आसा खालामदों। जिहेतु फैबाय थानाय नैथि खोलोबनि जि 7 मेयाव जानो गोनां जितु बिसायख'थि पन्सायतनि दा बेवहाय आङो बिटिआरनि बाहेरनि एक्स मिलिटारि वेलफेयार ससाइटिनि जानानै गासै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जाहाथे बिजेपि दोलावनो भटखौ होनानै देरहाहोबोयो बेखौ आङो आसा खालामो।